बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो बयबो मोजां दङ दा GDS एंगेजमेंट नोंथांमोननि फाइनालि फार्स्ट लिस्टआ फैबाय एन्ड बेनिफ्राय सेकेन्ड लिस्ट फैगोन ना फैया गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ आरो लोगोसे नोंथांमोना गोबां मिथिनो लुबैदों जे 100% माबोरै मोनखो एन्ड बेनिफ्राय माबोरै जागोन स' लोगोफोर बे जाबाय मोनसे GDS नि एग्जाम जेलासो साख्रि मोनो जेराव मेट्रिकनि पार्सेन्ट नायनानै बेयाव डाइरेक्ट एंगेजमेंट खालामो नोंथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामनानै गासैबो अके जायोब्लासो बेयाव साख्रि होनाय जायो आरो खायसेया माखासे रं डेटा साबमिट खालामो जायनि जाउनाव डकुमेन्ट्स भेरिफिकेसनाव थांनो हाया आरो बेनि पस्टआ ओरैनो थायो लोगोसे बेनिफ्राय नेक्स्टआव गासैखौबो ओभारअल भेकेन्सि दिहुननानै आरोबाव गोदान सेकेन्ड लिस्ट होनाय जायो स' बेयाव नोंथांमोनाबो चान्सखौ मोननो हानाय दा जिखि जाया जों बेयाव डिसकास खालामगोन माखासे पार्सेन्टनि सायाव आरो लोगोसे सर्टलिस्ट केन्डिडेट्सनि थाखाय दा लोगोफोर नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामाखैबा नोंथांमोना खालामना ला डिसक्रिप्सनाव दंखायो स' नोंथांमोना नै बेबायदि मोनगोन बेनिफ्राय लिंकआवबो थांनानै नोंथांमोना बेबायदि नायनो हागोन एन्ड बेनिफ्राय GDS नोंथांमोननि सर्टलिस्टनि माखासे डकुमेन्ट्स भेरिफिकेसनावहाय डिभिजनेल अफिस एबा नोंथांमोननि हेड अफिसाव थांनानै जि नोंथाङा जनाव एप्लाइ खालामदों बेयाव नोङो 21 मार्चनि सिगां थांनानै गासिबो डकुमेन्ट्सखौ श' खालामनांगोन अब्लासो नोंनि सायाव एपइन्टमेन्ट लेटारखौहाय होनाय जायो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना गासिबो डकुमेन्ट्सखौ जेरै कपि खालाम सेल्फ टेस्ट हो बेनिफ्राय स' नोंथांमोननि गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफाबानो जाबाय आरो कम्पिउटार सार्टिफिकेट नांगौ जायो बेखौ थांनाय बाराव बिनाय जादोंमोन आरो गैयाब्ला प्रब्लेम जानो हानाय एन्ड बेनिफ्राय जायनोखि ST आव गुबुन कास्टआ इस्लामा मोनदों अब्ला स' गोबां कमेन्ट्स फैदोंमोन इस्लाम सासे मोनदों होननानै थ' बियो डाइरेक्ट रिजेक्ट जागोन मानोना बे ST नंखाया बे जाबाय जेनेरेल स' बे मोनखाया बेनि एगेन्स्टआव सासे पस्टआ खालि जाबावबाय हमना ला एग्जाम्पल एन्ड बेनिफ्राय खायसे ST नङा ST सार्टिफिकेट श' खालामथारनांगोन अब्लासो बिनि सायाव भेरिफाइड जागोन आरो साख्रि मोननाय जागोन एन्ड बेनिफ्राय पार्सेन्ट स' जों बेयाव पार्सेन्ट मोनदोंमोन 100% माबोरै मोनखो गोबां कमेन्ट्स खालामदों एन्ड बेनिफ्राय मेक्सिमाम 95-99%आ माबोरै जाखो बेनि सायावबो नोंथांमोना एसे हमजानो हाखादों स' बेनो जाबाय 2020नि रिजाल्ट हमना ला कर'ना टाइमनि स' बेयाव एग्जाम जायालासिनो पार्सेन्ट होदोंमोन माखासे मार्क्सखौ नायनानै माखासे एनुवेल एबा नोंथांमोननि टेस्टनि सायाव पार्सेन्ट दिहुननानै बेबायदि मोननाय जादोंमोन जायनि जाहोनाव एग्जामा जोबोद हाइ लेभेलाव थांदों दा बेखौ नायोब्ला सिगांनि जायनोखि हमना ला नै एग्जाम्पल दङ बेयाव 100 दङ अके 100%आ बे स' माब्रै जाथावना बे मोनसे कुइसन जाना दङ गासैबो 100आव 100 मोनदों पेपाराव अब्ला 100% जाहैबाय स' बे मोनसे कुइसन आरो बेनिफ्राय नलबारियाव बियो साख्रि मोनगोन बा कन्ट्रेक्चुअल हिसाबै एन्ड बिनि सेलारिया 10 एबा 12,000 नोंथांमोना मिथिखागौ बे जाबाय मोनसे एंगेजमेन्ट जाना थानाय कन्ट्रेक्ट जब हिसाबै दा पस्ट अफिसनि मोनसे प्रब्लेमा बेनो जे एग्जाम होनो चान्स होआ खालि डाइरेक्ट बेयाव मेट्रिकनि पार्सेन्टखौ नायनानै नोंथांमोना साख्रि मोननाय जायो बा होनाय जादों बाट मोनसे बाथ्रा आंनि मोनसे अपिनियन जे जायनाखि 100% बा 95% बा 99% स' नोंथांमोनाहाय गुबुन मोजां जब मोननायनि चान्सआ दंखायो आरो लोगोसे मोजां डिप्ल'मा मोनैनि बाथ्रायानो गैया स' नोंथांमोना बेखौ मोजां बिजिरनानै नायबानो जाबाय आरो जइन जाया नोंथांमोननि बाथ्रासै थ' नोंथांमोना गुबुन हमना ला गुबुन एकाडेमि बा डिप्ल'मा नोंथांमोनाहाय जइन जानो हायो जेरावनोखि बे नोंथांमोना 12,000 एबा 10,000आव साख्रि मावनाया मोजां एबा गाज्रि स' बेखौ नोंथांमोना गावनो सानदो एन्ड बेनिफ्राय जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना जइन जादो आरो जुदि इन्टारेस्टेड गैयाबा स' नोंथांमोना गुबुन टारगेट दङबा बे नोंथांमोननि बाथ्रासै स' बेनिफ्राय सेकेन्ड लिस्टआ फैगोन ना फैया गोबां कमेन्ट्स खालामदों सेकेन्ड लिस्टआ फैयो मानोना आं बुंनाय बायदि खायसे जइन जायाबो जानो हागौ हमना ला नैबे 100% गोनाङा 99% गोनाङा किजानि बे जबखौ लायाबो जानो हागौ अब्ला बिनि पस्टआ खालि जासिगोन एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोननि सेकेन्ड लिस्ट दिहुनना होनाय जायो आरो बेयाव नोंथांमोनखौहाय अफिसियेल नटिफिकेसन फैगोन आरो नोंथांमोननो जेब्ला फैयो आं आपडेटखौ लाना फैगोन दा बेनारि लोगोफोर एन्ड बेनिफ्राय आसा खालामो नेक्स्ट लेभेलाव जाहाथे GDSआबो जाहाथे एग्जाम कन्डाक्ट खालामो मानोना एग्जाम कन्डाक्ट खालामबा बयबो चान्सखौ मोनो आरो हमना ला गोबां टारगेट थायो एग्जाम होनो अब्ला बांसिन चान्सखौ मोनगोन आरो पार्सेन्ट खमफ्राबो बेयाव जब मोननायनि चान्सआ थायो दा लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि पस्ट अफिसनि आपडेट आरो बे पस्टआ 40,000नि बारा दङ 40,800नि बारा दङमोन जेरावनोखि अल इन्डिया बे भेकेन्सिस एन्ड बेनिफ्राय दाखालिसो ओंखारनाया एग्जाम जागोन दाखालि मोनसे गोदान क्लार्कआव ओंखारबावदोंमोन ना बे एग्जाम जागोन बेखायनो बेबायदि एग्जाम जायोब्ला बयबो चान्स मोनगोन आरो पार्सेन्ट सिस्टेमाव लांनाय नङा दा लोगोफोर सेकेन्ड लिस्टखौ नेदो आरो सेकेन्ड लिस्ट फैयोब्ला आं नोंथांमोनहा आपडेटखौ लाना फैगोन